खुलुमबाय बयनिबोसिम दिबु सुबातारि इउटिसिनिफ्राय बखौ बरायनाय थाबाय दिन माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों फैदों होनबा दिन माखासे मोजां गाज्रि रादाबखौ फारियै मिथिलांनि। आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजेसनि गेजेरजों फोसावदों आसामनि हाजोआव थानाय बर'फोरा हायेननि ट्राइबेलनि सिनायथि बिलाइ आरो हायेनाव थानाय कार्बिफोराबो हाजोनि ट्राइबेलनि सिनायथि बिलाइ मोननो हाफिनसिगोन। 1992 मायथाइनिफ्राय मोनबोनाय बे सिनायथि बिलाइखौ थांनाय माखासे दानफोराव बन्द' खालामनानै दोननाय जादोंमोन। दिनै केबिनेटआ बेखौ गनायथि होफिननाय जाबाय। आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ बे गावनि फेसबुक पेजेसनि गेजेरजों फोसावदों। बे समाव आसामाव खुस सुबुंफोरखौ सासेनि उनाव सासे हमनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। खौरां बिजोंनि गेजेरजों सानफा एफा बेबायदिनो आरोबाव डिब्रुगड़ टिटि अफिसनि सिनियर एसिस्टेन्ट दितिमुनि गगৈ। बे समाव दितिमुनि गगैनि न'निफ्राय 9,30,500 रांखौ बोखांनो हायो आसाम पुलिसआ, जायनि जाहोनाव आसाम पुलिसजों दितिमुनि गगैया हमजादों। फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय फरायसुलिफोरा मोननो हासिगोन सेकोtyखौ। रायजोनि 35,800 फरायसाफोरा रायजो सरकारा गथायनो साखाफारा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उनथ्रिसार जानाय फरायसुलिफोरा मोननो हासिगोन। बेनि अनगायै 75 जौखोन्दो एबा बिनि बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसुलाफोरनोबो होनाय जागोन होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज गगৈ बिथाङा बुंथियो। दिनैनि माखासे मोजां गाज्रि सानजौफुनि रादाबा बेखिनिल'मोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। थेंक्स फर वाचिं।